जिनाहारि खालामजानाय जाय हिनजावसा गथ' भिक्टिम्सनि बिफाया मा फोरमायखो बे भिडिअखौ खायफा नुबाय खायफा गोबां नुवाखै। जिखियानो जाया आं दा फोरमायगोन। बेनि सिगां जोंहा मानगोनां सार थुब्लाव ब्रह्मखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। खुलुमबाय। दिनैहाय आं बिथांनियावनो सोंनो गोसो जायो आरो बिथांनिफ्राय माखासे मतामत जे क'क्राझार आरएमबि सिभिल हस्पिटालाव जायनाखि सैसोनांनाय देहाया एसेबाबो रिकभार जाबोबाय आरो बिफानि सावरायनायखौबो जों नुबोबाय माने फेस टु फेस सोंनानै। दा बेनि गेजेराव हस्पिटालखौबो एसे साफासिन नुनो मोन्दों दाख्लै जों थांनायनिफ्राय। थ' बेफोरनि सायावहाय नोंथां थुब्लाव सारा मा फोरमायनो सानो? दा बेखौनो आङो बै जिनाहारि जानायनि सोमोन्दै बेखौ रायलायथ'ला। दा नैबे जे हस्पिटाल फोसाबनायनि सोमोन्दै आं बेखौ बुंगोन। दिनै हस्पिटाल फोसाबनाया दाख्लै मिडियायाव फैनाय लोगो लोगो दिनै एसे थांनानै नुहैदों जे चेन्जिं जादों आरोना। जाय बुस्थुआ एसेबां लेथ्रा दंमोन बे बुस्थुआ लेथ्राफ्रा फोसाबनाय नुनो मोन्दों, फोसाबजादोंबो। आरो अनेक दाख्लै जेसेबां लेथ्रा दंमोन बेनिफ्राय एसे बांसिनानो गैयाबाबो 50-60% साफा जाबाय आरोना। दा बेनि बेलायाव आं बुंगोन आंनिफ्राय आरोना स्पेसियेलि। दा आङो मानसि गिदिरबो नङा होमबाबो माने आंनि साननाय बा लुबैनाया ओरैबायदि माने दा जेरै MJ हस्पिटालाव थांनानै बे माबाफोरखौ लेथ्रा बुस्थुफोरखौ नायनानै दि थानो हायालाबा दि ससियेल मिडियायाव आपल'ड खालामदों, सेम बेबायदिनो गासिबो जायगायाव जुदि जोंनि इयुथ्सफ्रा गावबागाव एरियायाव ज' लोगो नांनानै जुदि खामानि मावो, जोंनि एरियानि लेथ्रा बुस्थु बा ओरै गन्दगी जेरावबो जाबाय थानाय बे बुस्थुआ साब सिखोना जालांगोनखौ आं आसा खालामो। आरो फारसेथिं बुंनो थाङोबा जोंनि दानि जायखिया गभर्नमेन्ट परिबर्तन होनबाय थादों। दा परिबर्तनखौ गभर्नमेन्ट हारसिङा लाबोनो हाया। दा परिबर्तन लाबोनो गोनांबा जों पाब्लिकआबो बा जोंनि इयुथ्सफ्राबो गभर्नमेन्टखौ सापर्ट खालामनांगोन। दा गभर्नमेन्टखौ जुदि सापर्ट खालामा होमबा गभर्नमेन्टआबो हारसिं हाया। दा सासे CM जा सासे EM जा जायखिया मानसि गिदिरानो जा बे खनसे फैनायाव बे फैनायनि सिगां जायखि जायगायानो साब सिखोन बा गावबागाव स्ट्रं जानानै थागोन। जेब्लानाखि बे भिजिट खालामखांनानै थांफिनबाय होमबा बे जायगाया कमप्लिटलि आरो जेरै दंमोन आगोलनि थासारि बे थासारियावनो फैफिनगोन आरोना। दा बेवहाय आं सानो गभर्नमेन्टनि मानसियाथ' एसेबांखिनि भिजिट खालामबाय थानो हाया मोनसे हस्पिटाल जा बा बबेबा अफिस जा बबेबा माबायाव बे मोनसे खामानियाव नांथाबबाय थानो हाया। गभर्नमेन्टआ जाहैबाय बहुद खामानि थायो, हरैबो हरैबो जेरावबो माथा मारिनांगौ जायो गभर्नमेन्टनि मानसिया। स' जुदि गभर्नमेन्टआ जेरावहाय स्ट्रं एक्सन लाखांबाय बा खुगाजों स्पिचबो होखांबाय ओरैबायदि साफा जानांगौ बा ओरैबायदि जानांगौ, दा गभर्नमेन्टआ बेखौ बुंनानै दोनखाबाय। बे बुंनानै दोनखानायावनो बे सुजुगावनो जोंनि इयुथ्सफ्रा जुदि ज' नांनानै गभर्नमेन्टआनो बेबायदि बुंखादों बा गभर्नमेन्टआनो बेबायदि होनलांखाबाय, जों जुदि इयुथ्सफ्रा जुदि बेयाव ज' गावबागाव एलेकायाव जुदि ओंखारो ज'नो होमबा बिराद परिबर्तना अट'मेटिकलि फैगोन आरोना। खालि बेनिल' नङा, दिनै जेरै हस्पिटालनि सिभिल हस्पिटाला दिनै क्लिन जादों, सेम बिदिल' नङा अनेक अफिस बायदिसिना जेसेबांनाखि जोंनि पाब्लिकनि प्रपार्टि होनो, एक्सुवेलि जोङो बांसिनानो गभर्नमेन्ट प्रपार्टि होननानै बुङो, एक्सुवेलि बे गभर्नमेन्टनि प्रपार्टि नङा, बे पाब्लिक प्रपार्टिसो। बे पाब्लिक प्रपार्टिखौ जोथोनै साखोन सिखोन लाखिनांगौआ बा सिस्टेमाव लाबोनांगौआ बे जोंनिनो दायथ' आरोना। गावबागाव एरियायाव जुदि गावबागाव इयुथ्सफ्रा जुदि बेबायदि सापर्ट होलायलायो गभर्नमेन्टखौ, दा जेरैहाय जोंना NDB सारमोना अनेक समाज फोसाबनायनि थाखाय आवगायबोदों, बेबादिनो जोंनि जुदि इयुथ्सफ्रा एक्सट्रायै जुदि ससियेल वर्कनि बेबायदि खामानियाव आवगायबोयो होमबा अट'मेटिकलि जोंनि परिबर्तनखौ नुहैगोन होननानै आं सानो आरोना। थ' गोजोननाय थाबाय, जों माखासे मानि खोथा बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय। बेनो आंनि लुबैनायाबो जेरै बिथां थुब्लाव ब्रह्म सारा फोरमायदों, जोङो जेरै आं दिनैहाय गोसो गुदुं जाखांनानै एसेबाबो नुनानै थानो हायियाव देखायबाय, थिग बेबायदिनो बे सोरबा MJआल' बा सोरबा आदा थुब्लावआल' बा सोरबा बेक्तियाल' हायो बे नङा। जों गासैबो सोलायनाय बा जाय परिबर्तन चेन्जेसखौ लाबोनो हायो। जेरै जोंबोथ' गिदिंजोबनो पसिबोल नङा ना गासिबो जायगायाव, BTRनि सिङावनो था BTCनि सिङावनो था बा आउट अफ BTC। जोङो गावनो एसे टिम वर्क बायदि सेंग्राफ्रा इयुथ्सफ्रा स्ट्रं डिसिसन लानानै बेफोरखौहाय मिडिया टाइप रल लानो हायो आरो मालाबा। मानो होनब्ला जोंहा फान्डामेन्टेल राइट्स दङ, जों माखासे मानि खामानिखौ माखासे फान्डामेन्टेल राइट्सनि थ्रुयैहाय मावनो हायो। थिग बेबायदिनो मिडिया टाइप अबेबाफोर बिदि जादोंब्ला, कारापसनफोर जादोंब्ला अफिसफ्राव, जोङो आजिखालि ससियेल मिडियानि जुग ना,
नों लानो हायो बेफोरखौ देखायनो हायो सोराङाव लाबोनो हायो बे सोरबा इउटुबार बा सोरबा मिडिया पार्सनफोरनिल' खामानि नङा जेरै मानगोनां आदा थुब्लाव बिथाङा फोरमायलांबाय थ' बेखिनियानो आरोना गोबांथार चेन्जेसखौ नुनानै दिनै एटलिस्ट आंबो गोजोननायखौ मोन्दों निस्सय आरो जायनाखि बैनि गथ'नि बिफा भिक्टिम्स जाय जिनाहारि खालामजानाय बिनि फोरमायनाय भिडिअखौबो बायदि जादोंमोन आरो हस्पिटालनि मैलाफोरखौ लानानै फैसा टयलेटाव इउज खालामनायफोरखौ लानानै माबायदि एसे गेंग्रे गुंग्रे टाइपबो जादों थ' बेफोरखौ नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरो बिनि थ्रुयैबो आदा दा नोंथाङाबो जे बेफोरबायदि बड'लेण्ड थेरापि सेन्टार सालायगासिनो दं आदाया जोंहा MRM सेरावनो क'क्राझारनि हस्पिटाल MRMनि ओमफ्राय ओरै बाजार इण्डिया बा अमश्री हटेल होनबाबो मिथिगोन गुगोल लकेसनाव नायोब्ला मेन टाउनावनो साइथिंनि एसे साहा आरो फ्लाइअभार मोनहैनि सिगां थ' बहाय सालायगासिनो दं बिथां आदाया थ' बेखौहाय नोङो माब्रै गोसो जाग्रोनानै बोरैहाय खालामजेननाय ससे दा एक्सुवेलि बेयो बड'लेण्डआव फार्स्ट आं नङा दंबायो बाट बिसोरो मा बिदि फ्रन्टआव फैयाखै आरो ना फ्रन्टआव फैयाखै दा बे आंनाथ' जाहैबाय बेलेग दा फिजिअथेरापि बे अलरेडि आगोलनिफ्रायनो दंखायोमोन जास्ट बिसोर फ्रन्टआव फैयाखै अनेक हस्पिटालफ्राव खामानि मावदों दा सोरबा सोरबा आंजों रायलायहरो जायफोर सिगां फैग्रोदों फिजिअथेरापिस्टनिफ्राय एक्सुवेलि आंना फिजिअथेरापिस्ट नङा मा बिसोरो माने क'क्राझाराव बहुद खामानि मावलांदों मोजांबो रिजाल्ट होलांदों बिसोरो दा बाहेरायावबो दंहैयो आंजों गेजेर गेजेर कन्टेक्ट जायो दा माने जास्ट आंनियाव मा जादों आं फैनानै आंनाथ' फिजिअथेरापिस्ट नङा निउर'थेरापिस्टसो ओमफ्राय बेवहाय आङो पान्चांकर्मा कायर'प्रेक्टरबो लादेरबाय फारसेजों बेयाव आं फैनानै मा जाखो मार्केटआ माने एसे माबादों आरो ना आङो एसे फेमाससिन जानाय जादों बेखिनिल' खिन्थु थेरापिस्टनि बेलायाव आं नङा फिजिअथेरापिस्टफोर दङ अलरेडि बहुद दङ जोंनि क'क्राझारावबो दङ बाक्सायावबो दङ उदालगुरियावबो दङ खिन्थु निउर'थेरापिस्ट पान्चांकर्मा आयुर्वेदा बेफोरबायदिया अनेक खम जानायलाय बेवहाय आङो हिउज माने मार्केटिंखौ मोननाय जादों आरो ना बेबायदि आरो बेवहाय जेबो बेलेग थेरापिस्टजों डिफारेन्स बे नङा बै थेरापिस्टआबो गावबा गाव जायगायाव गावबा गाव एक्सपार्ट जोबखा आं आंनि जायगायाव जेरै एक्सपार्ट बैसोरबो गावसोरनि जायगायाव गावसोर बहुत एक्सपार्ट दंजोबो बाट मिन्थिलायासो नालाय बेयाव माने बिसोर माखासेफ्रा एसेबां फेमास जायाखै थ' आंखौ एसे आङो ससियेल मिडियाखौ आरो फकास खालामदोंमोन नालाय बेयाव आंखौ एसे मिथिनाय जादों आरो ना बेखिनिल' गोजोननाय थाबाय बिथाङा फोरमायना होनायनि थाखाय नोंथांमोना जायफ्रा माखासे हेल्थनि इसु साख्रुबनाय माने बायदिसिना हेल्थ इसु ना बिथाङा चेक खालामग्रोयो आरो बिनि उनावहाय गावनि ट्रिटमेन्ट फैयो मुलिजों नङा नोंथांमोना निस्सय कन्टेक्ट खालामनो हागोन आं आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ बा सारनिखौ स्क्रिनावनो होनानै होदों सोंहरबानो फैनो हागोन लकेसना कमेन्टआव गोबाङा सोंहरफैबाय थायो अबेयावहाय कन्टेक्ट खालामनो हरनो हागोन आरो ना बिथांनि नाम्बारसो बे आंनि नङा दै थ' आरो बै भिडिअखौ नोंथांमोना निस्सय नायोब्ला एसेबाबो बुजिगोन आरो मटिभेट जाखागोन होननानै आं सानो थ' आदाखौ रोजा रोजा साबायखर सुंद' टाइम होनायनि थाखाय गासिबो नायगिरिफोरनिसिम फिन खेबसेबाव थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल गोजोननाय थाबाय